खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। ममता बेनार्जी दैदेननाय सोनाब बेंगल रायजोआव फिन दुंहाव थासारि सोमजिखांदों, जेराव रायजो राजाफोरा ममता बेनार्जी दैदेननाय टीएमसी दोलोनि दैदेनगिरिनि प्रपार्टिफोरखौ अरजों सावनानै सेवहांगार खालामना होदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सोनाब बेंगल रायजोनि सान्देसखालि होननाय ओनसोलाव टीएमसीनि सासे नेता शाहजाहा शेख मुंनि मुस्लिम दैदेनगिरिया गोबां हिन्दु आइजोफोरखौ जुर-जुलुमै सोलेरारि सोमोन्दो खालामनाय आरो गुबुननि हाखौ सेनानै लानायनि खौराङा गोबां खौरां बिजोंफोराव गोसारगासिनो दं। सान्देसखालि होननाय ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा टीएमसी नेता शाहजाहा शेखनि हेंथा गोख्रोङै सोमावसारनानै रागा जोंखांनानै बिथांनि प्रपार्टिफोरखौ सावनानै होयो। मख'नो गोनांदि शाहजाहा शेखनि हेंथायै थांनाय माखासे समनि सिगांनिफ्रायनो ईडीआ मिरु सोरखारनिफ्राय मोननाय रेशनखौ जाख्ल'नायनि केस थिसननानै गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दंमोन। दा फिन ईडीआ बिथांनि सायाव मोनसे गोदान केस थिसनबावनानै टीएमसी नेता शाहजाहा शेखखौ एरेस्ट खालामनो नागिरगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। थांनाय जानुवारि दाननिफ्रायनो ईडीखौ गिनानै शाहजाहा शेखआ बहाबा खारखोमानानै दं। गुबुन फारसेथिं सान्देसखालि होननाय ओनसोलाव टीएमसी नेतानि बेरेखा खालामना गोबां रायजोफोरा सोमावसारगासिनो दं। नाथाय ममता बेनार्जी दैदेननाय सोनाब बेंगलनि पुलिस बिफाना सोमावसारनायखौ फोजोबस्रांनो नागिरगासिनो दं। जर-जुलुमै जिनाहारि खालामजानाय आइजोफोरजों मार्च दाननि गिबि सप्तायाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा सोनाब बेंगलाव बीजेपी दोलोनि रेली लानो फैनायाव लोगो हमगोन होननानैबो मिथिना मोन्दों। दा ममता बेनार्जीनि सोरखारा गावसोरनि सोरखारखौ खैफोदाव गोग्लैजानो आरो माखासे गोनां फोरमानफोरखौ मोनजानो गिनानै टीएमसी नेता शाहजाहा शेखखौ एनकाउन्टार खालामनो हागौ होननानै बेरेखा दोलोनि दैदेनगिरिया फोरमायथिदों। एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथांनि हेंथायै इउपिपिएलनि केस होनाया मैया जोबनानै थांबाय। नंखाय एफिडेभिट होनानै बिसायख'थि गेलेदोंमोन होनना इउपिपिएलआ बिथांनि सायाव केस थिसननाय जादोंमोन। रायखांनाया गोनांदि थांनाय 2021 मायथाइनि 21 जानुवारि खालाराव इउपिपिएलनि मिडिया एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि आयुब हुसैन मन्डलआ रिप्रेजेन्टेशन अफ दि पिपल एट 1951 सेक्सन 125 क्लज ए नि सिङाव मुनमुन ब्रह्मनि हेंथायै नंखाय एफिडेभिट खालामनानै बिसायख'थि गेलेदों होनना केस होनाय जादोंमोन। नाथाय बे केसआव एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हाबाय। बिथांनि केसखौ मैया क'क्राझार सिजिएम कर्टआ नंखाय एफिडेभिट नङामोन होनना रोखा खालामनानै होबाय आरो इउपिपिएलनि बेरेखा केसखौ देरहाखांनायनि उनाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बेरफुसार बिबुंथि एबा खेंफोरथि होयो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोआ सानफ्रोमबो रायजोफोरनो नंखाय खोथा फोसावो आरो दिनैसिमबो नंखाय खोथा फोसावगासिनो दङ। आंनि देरहानाया दिनै गासै पर्बतजरा बियाबनि रायजो राजानि देरहासारनाय आरो बिटिसिनि गासै आइजो माहारिनिनो देरहासारनाय। इउपिपिएल दोलोआ नंखाय खोथा फोसावना गुबुनखौ फान्दायनो सानोब्लाबो अरायबो सैथोआनो जोबथायाव देरहानो हायो होननानै बुङो बिथाङा। रायमना फेन्स क्लाबआव क'क्राझार जिल्ला बनसुनि नैथि गायसनथाइ सान फालिदों। क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि नैथि गायसनथाइ सानखौ मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फेन्स क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै फालिनाय जायो। गायसनथाइ सान फालिथायनि हाबाफारियै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदि हाबाफारिया जागायजेनो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ पृथ्वी नारायण देब मेचखौ बिपिएफ दोलोनिफ्राय जानानै बिसायख'थि गेलेनो थाखाय थामथि फारिलाइयाव मुं थानायखौ नुनानै दुखु मोननाय फोरमायथियो।
आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनां खोथा फोरमायबावो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला एसटि नङै मानसिनो ट्राइबेल सांगाया एसटि सार्टिफिकेट होनानै नबकुमार सरनिया बायदि सुबुंखौ एमपि दिखांहोनानै बर' हारिया गोलाव सम खैफोदाव गोग्लैदोंमोन, जायखौ होबथानो थाखायनो गोलाव सम नाजाथाबनानै गोजौ बिजिरसालिनि दारैसो बिथांनि एसटि सार्टिफिकेटखौ नंखाय होनना दानना होनो हादोंमोन। दा फिन एसटि नङि गुबुन हारिनि सुबुं पृथ्वीनारायण देब मेसखौ बिपि बादि गिदिर राजखान्थियारि दोलोआ क'क्राझार बादि एसटि बियाबाव एमपि मासिनि थाखाय थामथि फारिलाइयाव मुं होनानै खाबु होनाया दुखुनांथाव होननानै बिथाङा फोरमायथियो। आरो पृथ्वीनारायण देब मेस बिथाङा एसटि सार्टिफिकेट लानानै दङब्ला बिथांनि एसटि सार्टिफिकेटखौ दाननानै होनाय जागोन होननानैबो बुङो बिथाङा। मोनसे लामानि जाब्रबथायाव सासे एमएलएआ जिउ खहा जादों। मैया तेलेंगाना बिआरएस दोलोनि एमएलए जि लासिया नन्दिताया मोनसे गारि जाब्रबथायाव जिउ खहा जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला हायद्राबादनि नेहरू आउटार रिं राजा लामायाव बिथांनि गारिया गोख्रैथियै खारबाय थानाय समाव ड्राइभारा गारिनि कन्ट्रलखौ खोमानानै लामानि जिं फारसे थानाय डिभाइडाराव जोबोर गोख्रैथिजों सौग्रावो, जेराव एमएलए लासिया नन्दिता आरो बिथांनि ड्राइभारा गोब्राबथार थासारियाव जोखोम जायो। नाथाय फाहामथाय होबाय थानाय समावनो एमएलए लासिया नन्दिता बिथाङा जिउ गोमायो। बिथांनि जिउ खहा जानायखौ तेलेंगाना रायजोनि गिबि मन्थ्रि रेवान्त रेड्डी बिथाङा जोबोर दुखु मोननाय फोरमायथियो आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थानो मोननायनि थाखाय आरज खालामो। मख'नो गोनांदि जि लासिया नन्दिता बिथाङा थांनाय 2023 मायथाइयावसो सिकुन्द्राबाद केन्टनमेन्ट बिधानसभा समितिनिफ्राय बिआरएस दोलोनि जानानै देरहासार जानो हादोंमोन आरो बिथाङा 36 बोसोर बैसोनिल' जादोंमोन। अखा नायब्लानो बर' आइजोफोरखौ माब्लाबा बांगाल हौवा आरो माब्लाबा नखर गारनानै गुबुन हौवाफोरजों खारफालांनाय बा दोनखारलांनायखौ जों नुनो मोनबाय थानाया गोदान बाथ्रा नङा। नाथाय बे खेबाव मुस्लिमजों नङा, गावनि फंबाय गोदैजोंसो दोनखारलांदों सासे हाबा जाखानाय आइजोआ। मिथिनो हानाय बादिब्ला बिश्वनाथ जिल्ला नदुवार दख'रानि सिङाव थानाय सिजौसा गेट साखाथिनि 5 नं आलायस्रि गामिनि सुरुन बसुमतारीनि अनजालि बिसि फागुनि बसुमतारीया फंबाय गोदैजों लोगोनि आथिमंगल जानो होनना थगायफ्लानानै खारखोमानानै दं। नखरनि सोद्रोमाया फोरमायनाय बादिब्ला फागुनि बसुमतारीया उदालगुरि जिल्ला चन्दना गामिनि इलु दैमारिखौ सोलिफु 2024 मायथाइनि थांनाय जानुवारि दाननि 2 खालारावसो लोगो मोनजेनदोंमोन आरो बिनि उननिफ्रायनो बिब' गोदै आरो फंबाय गोदैनि रादाय जालायो। नाथाय 10 फेब्रुवारि खालारखालिनिफ्रायनो गावनि आंगो फिसायजों लोगोसे 11 बोसोर आरो 10 बोसोर बैसोनि गावनि आंगो सानै गथ'खौ गारनानै फंबाय गोदै इलु दैमारिजों बहाबा दोनखारलांबाय। सुरुन बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला रांखावरिनि आंखालाव नखर दैदेननो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैयोमोन। बेबादि खाबुखौ नायना बिसिया खारदों जानांगौ होनना फोरमायथिदों। दा बिमानि गारनानै खारनायाव खुदिया सानैया आलाय सिलाय जानानै गाबै गाबै खौरां बिजोङाव गावनि बिमाखौ फैफिननो थाखाय खावलायदों। बेनिखायनो सोरबाफोर फागुनि बसुमतारीखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8977573952 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों फिसाय सुरुन बसुमतारीया। गसाइगावनि श्रीरामपुराव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। मोनथिनो हानाय बादिब्ला गसाइगावनि श्रीरामपुराव मैया खारफुबाय थानाय ट्राक गारिया हरखाबै अर जोंब्लावदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो हाबावनाय बादिब्ला RJ 09 GD 2165 नम्बरनि गंसे खैला रोगानाय ट्राकआ सोनाब बंग फारसे थांबाय थानाय समावनो मेकानिकेल फ्लटनि थाखाय हरखाबै अर जोंब्लावखाङो आरो अर जोंब्लावनायनि जाहोनाव ट्राकआ माहारियारि राजा लामायावनो खामनानै सेवहांगार जायो। उनाव अर खोमोरग्रा दै टेंकार हानजाया जाथायसालियाव फैनानै अरखौ खोमोरफैदोंमोनब्लाबो ट्राकनि गासैबो बाहागोफोरा खामखांजोबखाबायमोन एबा सेवहांगार जाखाबायमोन।
थांनाय माखासे सान सिगाङावसो मानास माहारियारि हाग्रामायाव मोसानि अनजिमा साननाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय बेबाराव मानास माहारियारि हाग्रामायाव मैदेर साननाय हाबाफारिया जागायलायबाय। हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा GPS टेग आरो ड्रननि हेफाजाबजों मैदेर साननाय हाबाफारिखौ जागायदों। आसाम रायजो नाङैनो 20 फेब्रुवारिनिफ्राय 1 सप्तानि हाबाफारिजों हाग्रानि मैदेर साननाय हाबाफारिया जागायजेनबाय। गुबुन गुबुन माहारियारि पार्कफोरजों लोगोसेनो वर्ल्ड हेरिटेज साइट मानास माहारियारि हाग्रामायावबो जागायजेननाय जाबाय हाग्रानि मैदेर साननाय हाबाफारिया। दासान्दि मानास हाग्रामानि माखासे रेन्जफोर जेरै बासबारि, बुवापारा, पानबारि आरो खुकुलंआव खोन्दो खोन्दोयै सोलिगासिनो दं मैदेर साननाय हाबाफारिया। बेराफारसेथिंजाय मानासनि माखासे रेन्जआवनो मैदेरनि अनजिमाया बांबोगासिनो दं। मानासाव फैनाय दावबायारिफोरा बे माखासे रेन्जआव उदाङै बेरायथिंनाय मैदेर फालोफोरखौ नायबोगासिनो। अदेबानि हायुङारि हाग्रामानि बबे रेन्जआव मैदेरनि अनजिमाया बांसिन दं बेखौ साननाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावनो थि खालामनाय जागोन। आरो थांनाय 2017 मायथाइनि मैदेर साननाय हाबाफारि बादियै मानासाव मैदेरनि अनजिमाया गासै मा 1034 दंमोन आरो बै समाव मानासनि मोनथाम रेन्ज बासबारि, बुवापारा आरो पानबारियाव मैदेर साननाय हाबाफारिया सोलिदोंमोन। आरोबाव फिन देग्लायबो मानास हाग्रामायाव गोदानै दाजाबदेरनानै खुकुलुं रेन्जआवबो मैदेर साननाय हाबाफारिया जागायदों। थांनाय समफोरनिख्रुइ देग्लाय मैदेरनि अनजिमाया थोजासे बांगोनखौ मिजिंथिनाय फोरमायथिदों मानास हायुङारि हाग्रामानि सामलायगिरिया। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।